BPFआ जोबनो थांगासिनो दङ नैबे BTC इलेक्शनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्शननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो BPFआ गोग्लैबाय देनजारलै रायजोफोरना काम्पा बरगयारी सार बिथांनि रावफ्रा नङा होमब्ला दिनै BPF दोलोखौ बिथाङा ज्राव ज्राव बखिनो मोनसे सुजुग मोनदों माने बेनो बिथांनि जोबथा सान्स आरो बखिनायनि जिहेतु बिथाङा नोरोगाव थांखानाय सासे माने सेवनाय माने दैदेनगिरि नङा होमबा रायजोफोर दिनै बिथाङा बुंदों BPF दोलोआ माने BTC इलेक्शनसिमल' थासिगोन आरो BTC माने इलेक्शननि रिजाल्ट मोननाय लोगो लोगो BPF दोलोआ गैलानो रायजोफोर जोब्बाय आरो बिथांनि बायदिबा नङा होमब्ला किन्तु आं दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव खोख्लैनो लुबैदों रायजो राजाफोर नङा होमब्ला मोनसे समाव काम्पा बरगयारी बिथाङा मा बुङामोनलाय सोरगो आरो नोरोगनि बाथ्रा जाय रायजो राजा आइ आफाफ्रा UPPL दोलोखौ सापर्ट खालामगोन माने बै रायजो राजाफ्रा नोरोगाव गोग्लैलांबाय नङा होमबा रायजो राजाफोर दिनै अलरेडि काम्पा बरगयारी बिथाङा गावनो फाइनालि माने नोरोगफुरियाव गोग्लैलांनाय सासे माने सेवनाय दैदेनगिरि रायजोफोर दिनै गावहा गोग्लैलांबाय नोरोगाव दिनै रायजो राजाफोरखौ माने बै नोरोगाव लांनो साननाया दिनै बिथांनि थाखाय बिराद गिदिर माने गोरोन्थि आरो रायजो राजाफोर दिनै बै नोरोगनिफ्राय सोरगोफुरियाव माब्लाबा माने फैफिननो हानाय काहानिफोर माब्लाबा माने मा होनो सल'फोर खोनाफेरदों रायजोफोर खोनायाखै गैया आरो माब्लाबाबो जाथावा गासिबो बेफोरो माने ओरैनो नंखाय बाथ्रा आरो माने कल्पनासो दिनै नोरोगाव गोग्लैलांनाय लोगो लोगो बिथाङाथ' सेवबाय दिनै बिथाङा गावनो सेवनाय सासे दैदेनगिरि दिनै आरो रायजो राजाफोरखौ माने नोरोगफुरियाव लांनानै फेसेवहैनो नागिरनाया बिथांनिफ्राय देरसिन गोरोन्थि जेबो गैया रायजोफोर काम्पा बरगयारी बिथांनि आय'आ माने बांद्राय गोलाव सम गैला बेखौ दिनै बयबो मिथिगौ रायजो राजा आइ आफा बिथांमोनानो आरो दिनै बिथांमोना नैबे इलेक्शनाव माने बाहागो लादों गाजा गोमजायै माने गावखौ मोनसे एडभार्टाइज हिसाबै फोसावलांनो थाखाय माने बेनो जोबथा माने बिथांमोननि माने मा जागोन माने मोनसे माने फोसावनाय एबा मोनसे एडभार्टाइज हिसाबै बिथांमोननि माने डायलगा थालांसिगोन आरो जेब्लानाखि नैबे कयेक दिननि बिथोराव इलेक्शन जायो इलेक्शन जानायनि उनाव रिजाल्ट फैयो बै रिजाल्ट फैनायनि उननिफ्राय काम्पा बरगयारी होनबाबो माने रायजो राजाफोरा नुनाय नङा रायजोफोर काम्पा बरगयारिया माबायदिमोन काम्पा बरगयारिया बबाव दं होननानै माने गिलु फालु खाराव माराव माने रायजो राजाफ्रा नायनो लुगैबाबो माने बिथांखौ नुनाय नङा रायजोफोर बे हले खाथाङा आरो दा ओरैबायदि थाखोमागोन माने बेस्रा बबे जायगायाव थाखोमागोन रावबो फात्ता मोननाय नङा आरो किन्तु बिथाङा माखासे समनि उनाव बिथाङा थांखांफिननो हागौ बेबो 5 बोसोरनि उनावसो आरो बिनि सिगांथ' बिथाङा थांखांनायाव गैया दिनै सिन्था खालामदो रायजो राजाफोर जाय दैदेनगिरिखौ दिनै डास्टबिनावनो गाहरखाथारबाय नङा होमब्ला बै डास्टबिनाव दाखोर दालाखौ मानि थाखाय गारो जे दाखोर दालाया मानसिनि थाखाय गोनांथि नङा जे दाखोर दालाया थायोबा मानसिनि खहा जायो बैफोरबायदि दाखोर दालाखौसो मानसिया बै डास्टबिनाव गारो आरो बिनिफ्राय सेव हासार जायो नङा होमब्ला दा थिग बिदिनो दिनै काम्पा बरगयारी बिथांनि अबस्था दिनै काम्पा बरगयारी बिथांखौ रायजो राजाफ्रा नांला होननानै दिनै अलरेडि माने डास्टबिनाव गाहरखाबाय रायजोफोर बे डास्टबिनाव गाहरनाय माब्लाबा दाखोर दालाखौ जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोना न'सिम लाबोनानै दोनफैगोन दा रायजोफोर माब्लाबाबो जाया आरो जाथावना नङा UPPLनि सानैसो माने बिराद गाज्रि हिनजावफोर ओंखारदों माने बाजारि दब ना मा दब होनो बिदिखौ दा बिथांमोना ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव माने 17 बोसोराव हाग्रामाया बे BTCआव जेबो मावाखै जाहैदों आरो हाग्रामानि समाव माने गोबां दाङाबाजि बुलाय सोलाय माने बैफोरबायदिल' जादों होननानै बिथांमोना बुंदों आरो बे बाजारि सानै साथामसोआ UPPL दोलोनि किन्तु नामखौ लाथ'नाय नङा दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों जाय आइजोफ्रा दिनै ससियेल मिडियायाव जानला मोनला बाथ्राखौ फैनानै बुंफैदों बै हिनजावफोरनि जेनाखि हासबेन्ड फिसायफोर
बिथांमोनहा बै हिनजावफोरनि दख'ना सिङावसो थायो नामा? दिनै हिनजावफोरनि दख'ना सिङाव थानायखायनोथ' बै आइजोफोरनि फिसायफ्रा दिनै लामा सामा जादों ना BTCआ मा जादों ना बबे जायगायाव डेभेलप जादों ना बबे जायगायाव माबा मोनसे मोजां माबाफोर लाबोदों हस्पिटाल कलेज CIT इन्जिनियारिं माने गोबां बिथिंनि डेभेलप जानायखौ दिनै दख'ना सिङाव थाग्राखायनो दिनै बिथांमोना नुवाखै। दा बे आइजोफ्रा बे गुन्दि साइजनि सानै साथामसो आइजोफ्रा दिनै हौवाफोरखौ दख'ना सिङाव जोख्लोबबाय थानानै लाब गैया, नोंथांमोननि फिउचारानो नस्थ'सो। नंखायनो दख'ना सिङाव जोख्लोबनानै लाबाय थानो नाङा, बायहेरायाव उदां जानो हो। बे सारा BTCआव माबायदि डेभेलप जादों बै डेभेलपफोरखौ एसे थांनानै नायथों। दिनै नोंसोरबायदि जोलैनि हांगार बैथालि आरो बाजारि मानसिफ्रा दिनैहाय हाग्रामा महिलारिनि बानायनाय लामा सामाजों दिनै थांनानै हाथाय बाजार अफिस कर्ट कासारि दिनै गायो। दिनै हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मावाखै होननानै माबोरै बुंनो हाखो नोंसोरलाय? दिनैनि दिनाव जुक्ति गैयै बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव जाय आइजोफ्रा बुंफैदों माने बिराद मोजां जादों जाथारदों, जों माने बिराद सन्मान मोनसिगोन बिथांमोना सानदों आरो। खिन्थु दिनैदि गाव गावनि सन्मानखौनो दिनै बिथांमोना फोजोबनानै लादों, दिनै बिथांमोना बेखौ सिन्था खालामनो रोङाखै। बै आइजोफ्रा, बै सानै साथामसो आइजोफ्रा आरो दिनै साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा इन्टायार माने गासै BTCनि आइ आफा रायजो राजाफ्रा मिथिगौ BTC गैयैनि सिगां बे BTCनि हालोदा माबायदिमोन, BTC जानायनि उनाव दिनै बे BTCनि अबस्थाया माबायदि, बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों, जाय हिनजावनि फिसायफ्रा बैफोरबायदि बुंनो खाबु होदों बिथांमोना लाजिनाङा नामा? दिनै बै हौवाफ्रासो लाजिनो गोनांसिन बाथ्रा। दिनै बिथांमोनासो बुंनो थाङोब्ला हिनजावनि दख'ना सिङाव थानानै बिथांमोना खामानि मावो, होमबा बेफोर बेसेबां लासिंसिं बै हौवाफोरनि थाखाय। रायजो राजाफोर गोबां बाथ्रा सावरायबाय, दा बेखौल' बुंगोन आं जोबनायाव, दिनै UPPL दोलो जोबस्रांनायखौ, गोमालांनायखौ हाजारखि भगबान इसोर, सोरबा प्रमद बर', सोरबा प्रमद बर'नि बिफा बिमा, सोरबा UG ब्रह्मनि बिफा बिमा, सोरबा माने दैदेनगिरिफोरनि बिफा बिमाफ्रा जुदि लोगो लाजोबनानै बिथांमोना माने थै होनानै जिउ होनानै बे UPPL दोलो जोबस्रांनायखौ बासायनो होननानै ओंखारबाबो माने जेबो खामानियाव होनाय नङा। माने बे जोबस्रांनायानो जोबस्रांनाय UPPLआ नैबे बोसोरनिफ्रायनो जोबलांबाय रायजो राजाफोर। आरो जोबनायनि लोगो लोगो बे UPPL होननाय मुंखौ खुनु रायजो राजाफोरनि खुगायाव मोननाय नङा। आरो बेजों लोगोसे सोर जोबलांफागोन, दिनै जाय दोलोआ, जाय जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा दिनै UPPLनि आगसि आगदा जानानै UPPLखौ फोथांनानै लाखिनायाव दिनै बिथांमोना मदद होबाय थादों, थाखायै फैसायै, सोरनावबा न'खर न'खर हाबनानै थाखा फैसा रानखोमानाय, दिनै बैफोरबायदि खालामनानै जाय जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा मदद होबाय थादों। खिन्थु बैफोरखौ नायोब्ला जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा UPPL जोबनाय लोगो लोगो बे बर'नि माहारियारि आफाद एबसुआबो माने जोब्बाय, आरो बेनो एबसु आरो UPPLनि जोबनायनि जोबथा दावहा होननानै जों लानांगोन रायजो राजाफोर। दा दिनै बेखिनिखौनो बुंबाय, आरो नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ।